खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोननि सेराव आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै नै दायो फैलायबाय। दायो बे भिडिअआनो जाबाय नोंथांमोन मा होनना बुङो बेखौ जोङो दायो डिमाकुसि टु बेखौ तामुलपुर लासो थांगोन आरो ना। खिन्थु एसे माने लाइटनि पावारजों गोलैनानै माने बारा मोजां नुवाखै, एसे खोमसि नुदों। थेवब्लाबो नोंथांमोना गोसो होनानै नायलांदो। आं नोंथांमोननो जेसे हायो दिन्थिलांबाय थानो नाजागोन। भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थादो। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ गोदानै फैदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। बिदिब्ला फैदो ना मा बुङो। नै उनथिं दङ जिन्टुदा, बेनिफ्राय रत्नेस्वर आरो आं लोगोसे। जिन्टुदाखौबो बहुत दिननि उनावसो दिनैसो। बोरै खबरा जिन्टुदा? मोजां। बहुत गोबाव जाबायमोन ना लोगो मोनैया? दिनैसो लोगो मोनलायबाय। बहुत गोबावनि उनावसो माने दिनै आरो ज' फिन लोगो मोनफिननानै दा जों बेरायनो थांगासिनो आरो ना। एसे लकेसनफोरखौ जायगाफोरखौ आं जेसे हायो दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। रत्नेस्वरा मा बुङो नोंनिफ्राय? बुंनो गोनांथ' बिदि गैया, अब्लाबो फंनैसो बुंजायो। औ माने दिनैनि जार्निया जाबाय जोंनिया जानायल'सो जागोन आरो जानायल'सो जागोन थारमाने दिनैनि जार्निया। माने बहुत बरिं नांदो, मायाव थागोन मायाव मागोन मोनदो। बेनिखायनो जोङो कल खालामलायनानै ज' जालायबाय। बबेयावबा फाखोरसेसो थांना फैनोसै दांलाय होनबाय आरो बिदिनो कन्टेक्ट जालायनानै जों दा ओंखारबोबाय नै। जार्नि खालामगासिनो दा जोङो थांबाय दङ तामुलपुर रुटआव। रुट मोनथ'वाखै, मोनगोनसो नै। तामुलपुर रुटखौ जों दा गाखोगोन आरो माने मा रुट होनना बुङो बेखौ, गिदिर रुटखौ मेन रड हाइवे बेयाव सहैसिगोन आरो। बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां रोखोमै। जों दा भिउ इदि देखायलांगोन। नै ड्राइभ खालामगासिनो आं सालायदों, बेनिखायनो बांद्राय नायनानै बुंनो हायाखै। थारमाने एसे गारि गुरा दङ ना, लामायाबो सेफ। भिडिअखौ दिन्थिनायनि सिगां माने बे आंनि चेनेलखौ नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव ना मा बुङो। नोंथांमोननि अननायाव जुदि 100K जुदि खालामना होयोब्ला आं जोबोद गोजोनगोन। आरो नोंथांमोनजों मालाबा जोबोद मोजाङै मिटआप खालामगोन आङो। बेखौ जोंनि गेजेरनिफ्राय माने फोरमायहरनाय थाबाय। बिदिब्ला फैदो ना मा बुङो, नायलांबाय थादो। नै हाइवे बियो जाबाय डिमाकुसि टु तामुलपुर रड। सिनारिफोरखौ इन्टारेस्ट लालांदो लोगोफोर। नै हम चलेंगे किधर? तामुलपुर रोड है ना, तामुलपुर रोड। बहुत मजा ये रास्ता बना हो गया, समायना रास्ता, समायना रास्ता हो गया। आगे तो बहुत गटू-गटा है, ठाकर गुबरू है। आगे तो बहुत स्लिम हो गया। फेंफा पे पॉप कर रहा है हम लोग का गाड़ी का फेंफा पॉप कर रहा है। ये देखो, इंटरेस्टिंग है ये फेंफा। मतलब हॉर्न नहीं है, हॉर्न को फेंफा बोल रहे हैं हम लोग। वो देखो चाय बागान नहीं साहा बागान लोगोफोर नहीं। थारैनो जोबोद समायना। नोंथांमोना जुदि फैयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि साहा बागानखौ नोंथांमोना बे डिमाकुसि टु तामुलपुर रडआव। थारैनो नोंथांमोना फैयोब्ला बे लामाखौ नुनो मोनगोन। बे लामा सेरावनो दङ समायना जायगा आरो लोगोसे साहा बिलाइ बागान। Oh yes, bread. साहा बिलाइ लांग्रा गारि ना बेयो? कंपनी है साहा बिलाइ कंपनी ना, बिसी पानी अच्छा। श्रीलंका रोड जैसा है, सेम है हाँ। बहुत मजा है, बहुत मजा। देखो मोबाइल में, लेकिन थोड़ा मतलब सीन नहीं मिलता है। हाँ, अच्छी तरह नहीं पहचाना है। थोड़ा ऊपर में आ गया है हम लोग। वाओ, इतना ब्यूटीफुल मौसम के साथ गाड़ी फेंका है आगे में। पॉप नहीं होगा, पेप होगा ये। आच्छा, बे ड्रामाव मा दङ थाखा फैसा ना? मा दङथाय? ड्रामखौ जाय मोनसे लांनो हायो, माल आरो नै ड्रामखौ देखायना हो। ओइ देखो, थाखा बोरै जादों बेहाय। सोरनोबा नांगौ लांफैनो हागोन, खोथा गैया। इट्स बिग इन्टारेस्ट। साहा बागाना जोबनो गैया लोगोफोर। आतारी घाट पहुंच गया हम लोग। अभी डिमाकुसी को माजों मुंदांखा? डिमाकुसिया मानि थाखाय मुंदांखा?
साहा बागान होनब्लाथाय जोबोद मुंदांखा डिमाकुसिखौ साहा बागान होनना बुङोब्ला थारैनो गोबां मानसियानो सिनायो साहा बागाननि थाखाय जोबोद मुंदांखा दायो नै स्टिउसाव थांनो माने एसे लासै खालामना होबाय गारिखौ पेट्रल पाम्प निबो जादों ना दानि जोङो थाव डिपु सफैबाय पहुंच गया हम लोग अभी तेल डिपू मतलब लोग है क्या लोग नहीं है हे नो पार्किंग यस एंट्री बेसेबांनि दालिगा बेसेबां थाव सोनानै ओंखारबोबाय जों दायो माने थाव सोनाय समाव थाव पेट्रोल डार्कल निकल के आया हम लोग गाड़ी से खिसक खिसक कर रहे पेट्रोल अभी तो निकल गया बांगाली पारा चौक पहुंच गया हम लोग बाङालिपारा सफैबाय दायो आरो एसे दिन्थिलांसै दै जायगाखौ दै लोगोफोर बायनो हायाखै नालाय कब मिलेगा आइलैंड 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 मिलने से जिंदा नहीं अभी तक आइलैंड हम लोग पहुंचने वाला है थोड़ा आगे पहुंच जाओगे हम लोग हाँ आइलैंड पहले मैं एक बात बोलना चाहती हूँ मैं इस वीडियो के तरफ में खड़े हूँ इस वीडियो के साथ मतलब जो हमारा जो इधर आइलैंड जो हम लोग अभी घूमने के लिए आया है वो जो इस वीडियो को देख रहा है वो लोग मतलब सर माने जो आइलैंड कहाँ पर है वैसे छोसेगा लेकिन मैं इस बात को बोल देना चाहती हूँ जो लोग इस जो आइलैंड में जो हमारे जो लोकल वो जगह में बिजी दंमोन नालाय आंबो लोकल जगह में जो डिमाकुसी तो वो तामुलपुर जाने वाला रोड में वो आइलैंड का नाम से जाना पहचाना गया एक मतलब आइलैंड जगह है मैं अभी जगह को दिखा दूंगा इस वीडियो के जरिए आप लोग जो आना चाहते हैं इस आइलैंड में वो आ सकते हैं इस आइलैंड में घूम सकता है मतलब घूम के मजा ले सकता है अच्छा है जगह तो अच्छा है वो देखो मतलब जो ये अभी वो अच्छा तरह वो देखो सिनारे बहुत अच्छा है सिनारे जो आप लोग आ सकता है तामुलपुर मेन टाउना 15 किलोमिटार लोगोफोर बांद्राय गैला ना बांद्राय गोजान गैला मोननोसै बाम्पार ना डाम्पार होनो थांगासिनोलै दिगदार आरो नैबे नै नाग्रिजुलि सफैब्ला बे नाग्रिजुलिनि खाथिथिंनो मोनसे बगामाथि थांनो हानाय आरो लामा दंबावो लोगोफोर बिथिंबो थांनो हायो लाइट टार्निं लानांगौमोन आरोना टार्निंखौ लानांगौमोन माने लामाया मोजाङानो बिथिंबो थांनो हायो आरो बगामाथियाव थांनायबो जायाखै देलाय जोंबो